ससियेल मिडियायाव दंफां सिखावनि गोबां दावराव जालागासिनो नङा होमबा रायजोफोर दाखालिनिफ्रायनो दा दंफां सिखावा सोर 100% आरसा रायजोफोर गासैनिसिमबो गोसो गोरबोजों खनसे स्राय खुलुमहरनाय थाबाय दिनै नोंथांमोननो लागै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बोथोरा ओरैबायदि थान्दा जाबायना रायजोफोर मिथिबायना थान्दा पुरा अखा फैहां जाना दं आरोना मैयानिफ्रायनो गुबुंले माने पुरा पियर गोजां बोथोर हाब्बाय आरोना रायजोफोर एकदम सुइटार जेकेट गुदुं गस्ला गुदुं जि नङाबानो जाला आरोना बेनिफ्राय बेखिनियावनो मोननैसो बाथ्रा सावरायनो होनना नोंथांमोननो लागै बे भिडिअखौ लाबाय रायजोफोर दंफां सिखावनि बागै बुङिनि सिगांनो जोंहा मा होननानै बुङो बिटिसिनि जि माबा पलिटिक्स बिटिसियावहाय इउपिपिएलआबो जेना बिपिएफआबो जेना मोननैबो पार्टिया ओरैबायदि पइन्ट लानानै बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों नामा रायजोफोर हा पाट्टा होनाय होयिनि लामा सामा बनायनायनि खौराङाव दाखालिहाय जोंहा बड'लेण्ड बुब्लियावहाय मोनसे जोङो रादाब मोननो हादोंमोन रायजोफोर मिथिबायना माजबाद एरियायावहाय इउपिपिएल पार्टियाहाय प्रमद बर' सार फेरेंगा सार गबिन्द सार बिथांमोना हा पाट्टा होनायनि मोनसे रादाब जों मोनदोंमोन इउपिपिएल सरकार फैनानैसो हा पाट्टाखौ मोनदोंमोन होननानै जोङो बड'लेण्ड बुब्लि रादाबाव जोङो मोननो हादोंमोन खिन्थु बिनि हेंथायै उल्थायै माजबाद नि जाय रायजो राजाफोराहाय मोनसे फिन जाथाय होनायखौ जों नुनो मोनदों नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन बेखौ आं दिन्थिग्रोनो इच्सा खालामदों नोंथांमोननि सिगाङाव आं बे गामिनि आस्राबारि खोदोमगुरि गामिनि बे समाव आं जिंगाबिलनि गासै 13टा एफआरसिनि जेनेरेल प्रेसिडेन्टमोन बिनि खामानिखौ स्टार्टिंनिफ्राय आंनो मावबोबाय थादों दा बे खोथाखौ आं मोजाङैनो मिथिगौ माने इउपिपिएलआ दाख्लैसो जादों सरकारा बेखौ जोङो स्टार्ट खालामनाया बे हानि खामानि मावनायनि स्टार्ट खालामनाया जाहैबाय 2014 सननिफ्रायनो 14-15 बे सननिफ्रायनो जोङो हा हुनि खामानिखौ पाट्टा मोननांगौ रायजो राजाया बिनि खामानिखौ जोङो गोबां नाजाबोबाय थादों मावबोबाय थादोंमोन दा बेयाव बिथांमोना दाख्लैसो सरकार जादों बिथांमोनालाय बहा बिसोरो मावनानै होनो हाखो मावाखै बिथांमोना बेखौ जों रायजो राजाया मिथिगौ आरो आं मिथिगौ जोङो जेला बे हानि खामानिखौ मावदोंमोन जोङो गोबां लामा नागिरनो गोनां जादोंमोन सोर जोंनो होगोन हानि पाट्टाखौ गोबां डिएफअखौ लोगो हमबाय डिसिखौ लोगो हमबाय सार्कोल अफिसारखौ लोगो हमबाय बिदिनो गोबां सोरबा उकिल नावमानि जों थांनानै परामर्श लाहैबाय बिनि राहाया माबायदि बेखौ जोङो बोरै मोननो हागोन पाट्टाखौ बिनि थाखाय जों गोबां नाजादोंमोन नाजासेयावबो जोङो जेबो माने राहा मोनैनि सानसेखालि जोङो ओरैबायदि खालामनो गोनां जाबाय माने जोङो एफआरसिखौनो सिफायनोसै बे सिफायनोसै होननानै जों सानलायनो गोनां जादोंमोन माने खस्थ' मोननानै बेनिफ्राय लास्टआव थाङै थुङै मोनसे परिबेक फैबाय ओरैबायदि परिबेक माने जोंना बे समाव बिपिएफ सरकार दङमोन बिपिएफ सरकाराव थानाय बिपिएफ सरकारखाय जों बिपिएफ सरकारनियाव थांनांगौ बे खोथाखौ जों माने आंनि गोसो बिबेकजों साननानै दङमोन खिन्थु थांनायनि खुनु राहाखौनो मोनाखैमोन आरो थांनो हायाखैमोन बेनिफ्राय मोनसे समाव बिदिनो एफआरसिखौ माने बेन खालामनोसै होननानै रायलायलायनायनि गेजेरजों किसुमान जोंखौ एडभाइस होग्रा जेरै माखासे गोजौ लेभेलनि मानसिफोर जेरै आबसुनिफ्राय जोंखौ मदद होदों होनाया माने आनन्द सारमोन बिथांमोन राहुल राज दैमारिमोन बिथांमोना जोंजों गोबां आंजों सापर्ट होदों सापर्ट होनानै माने बे खामानिखौ जाफुंहोथारनांगोन होननानै सानसेखालि आंखौ बुंनायसै जे नोंथाङा सानसे एमएलए नाव थांदो माने जों आबसुसो जोङो नोंथांमोननो सहायखौ होनो हागोन खामानिफ्राव खिन्थु अर्डारखौथ' जों लाबोनानै होफैनो हाया दा बे खोथा बुंनायखाय जोङो एमएलए नाव थांनायसै एमएलए नाव थांनानै एमएलएजों जों रायज्लायनानै गासै खामानिखौनो एमएलएआ माने बिपिएफ सरकाराव थानाय समावनो बे मावनानै होनो थाखाय माने खोथा होबाय खोथा होनाय लेखानो बिथाङा गासै माबाखौ
ओरैजाय रिहन दैमारि सार फारसेथिंजाय ओरैजाय बे सनितपुर डिस्ट्रिक्टनि अशोक सिंहाल ओमफ्राय डिसि डिअफ ओमफ्राय एसिएफ बेफोरखौ माबानानै बिथांमोना जोंनो बे खामानिखौ मावनो हानाय सुबिदाखौ खालामनानै होनायसै आरो आदसा रायजोफोर हा पाट्टाखौ इउपिपिएलआ होदों ना बिपिएफआ होदों बेखौथ' जाय हा पाट्टा मोनगिरि बिथांमोनासो मिथिगौ नङा होमबा जोंथ' मा बुंबावनो जायफोरा अरिजिनेलिहै सोरनिफ्राय मोनदों बिथिं खायसे रायजो राजाफोरा बुङो बिपिएफनि हमायावनो सरन सारनिफ्राय मोनदों होननानै आरो खायसेया बुङो प्रमद बर' सार सरकार फैनायनि उनावसो जोङो हा पाट्टाखौ मोनदों होनना बुङो। दा रायजो राजाफोरासो मिथिसिगौ सोरनिफ्राय मोनमारदों सोर बिपिएफआ होमारनाय ना इउपिपिएलआ होमारनाय हा पाट्टाखौहाय बिथांमोनासो मिथिसिगौ नङा होमबा रायजोफोर गामि मोनसेयाव बेबायदिनो एरिया मोनसेयाव बेबायदिनो मोननै मोनथाम पार्टिनि मानसिफोरा थाखायो नालाय सोरबा बिपिएफनिफ्राय मोनदोंबाबो इउपिपिएल सरकार हायनानैसो मोनबाय होननानै इउपिपिएलनि सापर्टारफोरा बुंनो हागौ आरो बिपिएफनि हमायावनो जोङो मोनबाय होननानै बिपिएफनि पार्टिनि मानसिफोराबो बुंनो हागौ नङा होमबा मोनसेल' पार्टिनि मानसि जमा जाखाया नालाय मोनसे गामियाव एबा मोनसे एरियायावहाय आदसा रायजोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा बुङो नोंथांमोना कमेन्ट खालामदो रायजोफोर माजबाद एरियानि जायफोर रायजो राजाफोरा नायदोंबा नोंथांमोना लिगेल कमेन्टफोरखौ हरदो रायजोफोर नङा होमबा जाहाथे जोंबो मिथियो सोरनिफ्राय हा पाट्टाखौ मोनमारनाय ना इउपिपिएलनिफ्रायसो मोनदों ना बिपिएफनिफ्राय मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामदो माजबादनि रायजो राजाफोरा नायदोंब्ला बेनिफ्राय गुबुन मोनसे बाथ्रा दंफां सिखाव नङा होमबा रायजोफोर दंफां सिखावनि बाथ्राखौ लानानै नोंथांमोना भिडिअखौ बेहाय लागै नायदों नङा होनबा आं मिथिगौ दंफां सिखावखौ मिथिनो थाखाय थाम्बनेइलाव होदों दंफां सिखावा सोर नङा होमबा रायजोफोर दंफां सिखावा रावबो नङा रायजोफोर जोंनि बर'आनो नङा होमबा रायजोफोर दायो जिहेतु इनभेस्टिगेसन होनना बुङोना नायबिजिरनाय जोंहा प्रमद साराहाय बे दंफां दानग्लुंनायनि सोमोन्दै नायबिजिरनाय हाबाफारिखौ जागायजेनबाय नोंथांमोना निउसाव नुदों नङा होनबा थाङै थुङै दायनिगिरिखौ सोरखौ मोनगोन जोंनि बर'खौनो मोनगोन नङा होमबा रायजोफोर जोंनि बर'खौनो जेलाव सोगोन जोंनि बर'आनो दालि ओंख्रि जानांगोन रावबो नङा दंफां सिखावा जोंनि बर'आनो जाहैगोन बा एनजिअनियानो जा पाब्लिकआनो जा जोंनि बर'खौनो जेलाव सोगोन दा गावजों गाव सोलायदो स' रायजोफोरा आं बेखौसो बुंनो इच्ছা खालामो आं सिगाङावहाय मोनसे खोथा बुंबाय थादों जायहा खुंथाइ गोहोआव थायो जायहा पावाराव थायो मावनो हायैखौबो मावनो हायो जायखौ बिथांमोना मावनो हाया बेखौबो मावनो हायो मिथिबायना जायफोरा खुंथाइ गोहोआव थायो बेनिखायनो सिगांफोराव जायफोरा एसे एनै डिपार्टमेन्टजों मिथिजाफ्रामनाय जायफोरा एसे एनै हमजाफ्रामनाय साबधान था माथो गद नङा होमबा रायजोफोर सरकारनि खोथा जायखौनो बेखौनो जिहेतु दायो एनजिअखौ बदनाम होदों जेथिया माबाखौ डिपार्टमेन्टआ बदनाम जादों जेथिया माथो गद साबधान पाब्लिकखौनो जायखौनो बेखौनो सिगाङाव एफा एनै मिथिनाय जायफोरा दंफां लाइफ्रामनाय बिथांमोनखौसो सोनो हागौ आंथ' बिदि सानलायलाङो रायजोफोर मिथिबायना बिटिआरआवहाय पलिटिकेल सिटुएसना राजखान्थि सिटुएसना इलेक्सननि माबाया बहुत गाज्रि रायजोफोर मिथिबायना बहुत कम्पिटिटिभ जानानै दङ दायो बादाबादि मिथिबायना बेनिखायनो पलिटिकेलि गोबां माबाजों बहुत मानसिखौनो दालि ओंख्रि जाहोनोबो हागौ मिथिबायना रायजोफोर आं बेखौसो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंदों दा दंफां सिखावखौ मोनबाबो जोंनि बर'खौनो मोनखागोन बर'नि बादै रावबो गुबुन जाथियाथ' जाखाया दा गुबुन जातिफोरजों गुबुन हारिजों मिनिजानाय जादोलाय जोंहा बर'जों बर' जेलाव सोलायदो दालि ओंख्रि जालायदो नङा होमबा रायजोफोर नङाब्ला आरो रागाखौ पाब्लिकनि सायावबो हगारनो हागौ नंनाय नङिनि इलेक्सननि बाथ्राबो फैनो हाबावगौ माथो गद नङा होमबा रायजोफोर आथिखालाव आरो इलेक्सन जाफिननायनि बाथ्रा गोबां जोङो दाखालि बावैसो मिथिबाय थादों बेफोरनि रागाखौ बेफोरावसो हगारनो हागौलै रायजोफोर मिथिबायना कमेन्ट खालाम फाइनालि रायजोफोर बेफोर प्रग्रामखौ बेयावनो दोनथ'बाय बेसेबां बखिबाय थानो नङा होमबा ओंखामबो उखैबाय दायो जोंहा मा बानायदों मा बानायाखै नोंथांमोना इन्टारेस्टेडबा नायलांनो हागोन मोनसे बुस्थु देखायनो आङो खुनु जिबन जोंहानि न'खराव बेफोरबायदि बुस्थुखौ बानायफेरा मिथिबायना नायमानोसै रायजोफोर देखायमानोसै आङो नायमारगोन ना रायजोफोर जोंहानि न'खराव खुनु जिबन बेफोरबायदि बुस्थु बानायफेरा मा दङ बे सिङाव नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दं आं मिथिबाय मा बुस्थु जाथावना मोनजानायाथ' नोंथांमोना मोनजाला आं मोनजासिगोन आरोना रायजोफोर नै रायजोफोर मा होनना बुङो बेखौलाय मम'
मा होनना बुङो मोसौ मम' होनोलै रायजोफोर मम' जानाय नायना खिथिनो र' माबायदि जादों टेस्टखौ नोंथांमोन खोन्थानांगौ ना रायजोफोर सासेया दांगासिनो हनै आयु खावगासिनो सासेया जा मा दं बिथिं नै बानायग्राया मेन फेक्ट'रिया नैबेनो आरोना मेन कम्पानियाहाय बेनिफ्राय आङो जाग्रा बानायनायनि रायजोफोर सिङाव मा होदों सयाबिननि मम' रायजोफोर हाथार नङा जासाब जायो अयनायथ' जायाखै सुबालाय मा हादों सुबा सुब गैया दालै माइनास पइन्ट थांबाय बेयाव बेहा आंनि उदैयावबा 20तासोबासो फुल जागोनलै रायजोफोर फिसा फिसाना जानला मानलाया जालाय होनदों दा अके रायजोफोर थेंक इउ सो माच भिडिअ नायनो थाखाय बाय बाय